Good morning, खुलुमबाय दिनैहाय सुबा फुजा होखांबाय आरोना आङो बिस्थिबारनि दुगैस्रां लोबस्रां 7टायावनो फुजा होखांबाय आरोना धुना होलायनानै बाथि होलायनानै आशीर्बाद लाबाय भगबाननि नोंसिनोबो आशीर्बाद हरबाय बयबो मोजाङै थाथों आं भगबाननि अननाया बयनिबो देरसिन गोहो चलो दिनैनि भिडिअखौ सुरु खालामसै हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ लोगोसे नोंथांखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं दिनै बिस्थिबार स' जानाय लोंनाय खालामस्लायनाय फुंनि थोरसि लथा सुवाखै दाबो सुनोसै ओंखाम ओंख्रि संसै आरोना नोंगुमैया जानानै गारि भारा थांबाय माने स्टेनाव थांबाय आरो सकाल आंजों जि रागा जोंबाय आंखौहाय नोंगुमैया थारमाने आंहा गोरोन्थिया मैया जादों आरो जेनेबा मैया क'क्राझार भारा थांदोंमोन नालाय ओमफ्राय दाना 7:30 ना बेसेबांबा जाबायमोन आरो आं फन हरबा बियो सफैदों 5:30 ना 6:30 5:30 नङाबा 6:00 सफैदों आरोना ओमफ्राय होनहरनायखौनो जि रागा जोंबायब्रा दाबो फैया मा खालामबाय थाखो मोनायाखै नामा नोंथ' दहायनो सफैदों मा खालामबाय थाखो होननायखौनो जि रागा जोंबाय ओमफ्राय दहाय फुङाव जि रायलांबाय आंखौहाय फन हरबाय थाग्रा असान्थिनि नोङो बिदि जालांबावबाय आंखौहाय ओमफ्राय आंबो रागा जोंबाय आं फन हरनो मोना बिसि जानानै होननानैहाय ओमफ्राय होनबाबो माबाफिनबाय आरो उनावहाय सानैजों रायलायफिननानैहाय ओंखाम जाहोनानै हगारहरबाय आं ओमफ्राय आं दिनै फन हरा ओमफ्राय आं मैया फन हरनायखौनो खनबा 6 बार फन हरनाय जादों आरोना आङो थिखोआ नालाय आंहाबो हरबाय थाबाय बिदि फन हरनायखौनो खि रागा जोङो सोरबा फिसाय जानानै एसेबो सैज' गैया आरो ओमफ्राय आं दिनै फन हरा बेनो दुखु मोनदों आंहा रायजानानै एनिवे चलो नायलांबाय थादो बोसोमथारबाय उखैथारबायमोन साला नि फिसायानो मामियानो गाइखेरखौनो होआखै ने दासो मोनलोंदो आबा गाबबाय थारो उखैबाथाय पियाज बानलु गोरान ओमफ्राय सामब्राम गुफुर तेजपात ओमफ्राय नै कालाजिराखौ हरग्रोनोसै सिगां ओमफ्राय बिनि उनाव हरसै बानलु गोरान बिनि उनाव हरसै सामब्राम गुफुर बिनि उनाव हरसै तेजपात ओमफ्राय पियाजखौ दाहाय हरसै बेखौ खामहोनानै मा लाबोखो आबा सामब्राम आदु सामफ्रामबो दालि जायोलै जोंहा मैयाबो दालि जादों मा खालामदों नोंस्रालाय हाबफैलायबाय नोङो इस दानो बोख्लायजोबगोन बे बेखौ मोनहरजोबखायो आखाइयाथ' खाथियाव दोननो हाखाया नै मा संदों मासेथिं दालि संदों नों डिस्टार्ब दाखालाम आयु गेसखौ फुदुंबावसो दैसाया जोंना डिस्टार्बथारहाय जि डिस्टार्ब दैसाया नै फुराफ्रानो नुवाखै गेसखौ मोनाबावसो गारजोब्बाय हनै मैगंखौ आदैसा नों मैगं सायदों फैदा नों मैगं सायदों आबा राम दैसाया मैगं सायदों खाजा नागिरदोंमोन हनै गैला आबा गैला फैदो गारसारजोब्बाय बेसर मैगंखौ आदौ दैसाया फैदो सोना फैदो दैसा नोंनि अगना बोराबा अगना खोन्थालाय खल'आ दैसा जि दुस्थ'खा गाइखेरा लोंजोबाखिसै नोङो दोनै मानो फिनिश खालामजाया नोङा गाइखेरखौ गाज्रि मा न'सो फुगारदों बियो फुङावनो बुर खिदों बियो दिनै मैयाबो खिदोंमोन नामाथाय दामानि सामफ्रामबो खिगासिनो दं बिदिसो खिनांगौ ने आबा ने आबाय नोंसोर आबा आंथ' फटा थुलायलायदों नोङो आदु ओलै फै ओलै आबायबो बा बोलो बा आदु
Aduh, ini kamblakखौनो गिदिं गिदिं होसोगासिनो दङ। दोखौ होबाय, दोखौ लायाखिसैलाय। थांबाय नै थाराव थांथायबाय एबारहाय। बाबा उमानसै दे। बाबा बावल' गेलेफैना नोङो। उमानसै दे। उमान दे बाबा। दे आखाया दे उमा होन। होनद'। होना। उमा होनदां। मा हो? हो? होनबाय थायो नोंलाय। औ आखाया खबजब दे। उमा होन दे। खालि मन्दिरावल' खाथि जोंनाय नुबाथाय। औ फैदो बाबा फैदो। फैदो थांसै फै। औ थांसै फैदो। औ खेवा फैदो। ओइ। औ। औ उमा। दे दैसाया जै बाथि होबाय गावखौ दै सान्थि सारनानै खुलुमहागौ मानि मानिया आरोना मन्दिराव बायदिसिना थांबाय थायो नै। ओं सान्थि ओं सान्थि ओं सान्थि। आंनि फिसाया जिउ गोलाव जाथों, लेखा गोरों जाथों, देरहासार जाथों। दे बाबा दे उमा होनदो दे आखाया नोंबो। दे आखाया उमा होनदो दे। दे उमा। आंनि फिसाया मासे अन्थाव बाथाव। आंनि फिसायालाय उमा होनखांबाय ने। फान्थाव एवनानै जानोसै। लक्ष्मीनो फान्थाव एवनोसै नै जोंहा। मैया फान्थाव सावनाय दोन। हा बाबा हा। बानलु गोरान बाथोना सोर सोरनि फेभारेट? आंनि फेभारेट नै। ग्राइन्डाराव होनसै। गोबावजों खनसे जानाया मा जानांगौ? लंथं दोननायखौसो उन्दुदों। बोखानानै माबायो। खोरोन बायदि लागोन बेयो देनां। हिनजावनि गस्ला गानग्रा। मोखाङाव जोंहा कलगेट फुनदों नै। हाथाय मावनायाव नांजाबाय बियो साला। हामदों। हाथाय मावनायाव नांजादों बियो अरफ्रांदों। दाबो एखमबा ख्रो सायो बियो। थां फेंफे लायना फैदां। आयेमफुटनि। थां फेंफे लायना फैदां मा। कलगेट फुनोबा मोखाङा मोजां जायोनो। ओमफ्राय आं माने खावसे खावला फुनदों होनोबा जेराव जेराव बेरदों माने एसे बोरैबा गोसोम गोला जादों बे जायगायाव फुनदों आरो। दैसाया नै कलगेट जागासिनो। दे फेनदो दे बाबा दे। Aduh. Dia apa deh? Aduh. Ufa. Dah sampai kau. Kuget kau tu tak tak? Nah, cakap bila tu. Daudi nyampe nih, hey nunggu ya daudi yang ni sedang biasa, baik. Sampai nih, malah hancang tunjia, sampai nih daudi ya. Engkau krimen kang sebayar nama nani. संबाय आलु कफि लाब्रा फान्थाव बाथोन सावगासिनो दं आरोना बेजोंनो दिनै